मजबुत जायो देहाया थाजिम मोनो देहाया बोलो मोनो दा जों जानोसै आं नाखाय डाबल खारा ललथा न'आवबो जाबोदों दहाय मा ओंख्रि होनदों मैथा ना बानलु बाथोन बानलु गोजासो नै
जालाबायबाय बिदिनो बोरैबा सिरिनै मोनजाबाय बिसोर दिनैहाय मायानो सिरिनि सिरिनि गामिना सिरिनि जाबायना खोमसि नुदोंरा दासो मोजां नुदों नै आनैखौ आनै सुदेमखौ सुदेम नुथारदों